आसार नगले बाहाय के खनागै और तिनी विजिट खालायबानि मा फायखा किसा साय खनारति बेलाके हामबाय तिनी आंनि परिचय सिगांनो रग्रेसना आंनि परिचयखौ आंनि मुं शिबनाथ जमातिया आं एकादश मंडलनि प्रेसिडेन्ट हिसाबै तिनी आं लागोआव मा फायनि ओंखारखो तिनी फुङाव प्राय 8टानि गेजेराव आं खबर माखा जे पेसेन्टनि जोंनि ताकु खरगसानि सुनिल कलायनि कायसार आबाद बागान सरकार जाबाय खोनाबो ओमफ्राय आं वानसुइनायखा सुनिल कलाय हिंखे तो आज समय बाक्सा सिबिएमनि बिरुद्धे जे सामतांनि फैनाय सुनिल कलाय आइन पिटि खायफैनाय बने खोना होनाय आं वासिबाय अमखा ओमफ्राय प्रशान्तनो फन खायगासिनो जेनेरेल सेक्रेटारि जोंनि एमपि मण्डलनि जेनेरेल सेक्रेटारि प्रशान्त बाबुना सुहखा समय सठिकनो ओमफ्राय आबनो थाङै जों नायलायनो नांनाय कारण बतसिनि खरगसा भारतीय जनता पार्टीनि कार्यकर्ता एबा जों बनारो थाङै नायलायमाखे बेलाके हानाय बो बाहायके खाखा खाया अब तो तंगुरि नायखे जतो बायके इनक्वायरि खायनायखे सि साइ मानसिनाय हने जों ताबो खालिमानि हाइनो फैखा जे जदिबो बिरिनि बिरि खाकस अथवा स्टेटनि खामकस जदिबो लामते हिनाय र नंगै था अमुमानि हके खामानि हके उ लामार कंगो सि खाखामो हेबा नायनाय माने लंगाबो तो एकेबारे अम कायसा चक्रान्त खलाय रहै जेसिनि सुने ताखुनो माने एकेबारे बने राबार बागान बायसि बसलै तमनि बा जेकेबानो बन राबार बागान न सकसाय दंस खायरबै बन एकेबारे माइसारलिया खाइयै बुथारसिनाय हनै बांला जेटा बोले मारे ना बाटे बारे हे हमनि हाय अमहाय खलायै चक्रान्तके सक सामानि जों जतन आनि गान्दार जनरल सेक्रेटारि दंगो सिनि एमपि सिनि मानना कलाय दंगो सिनि बुद्ध सिनि बुद्ध प्रेसिडेन्ट दंगो सिनि किसान मोर्चानि हमर दंगो जतन जों खालाय जाक ओंखे नायनायबा किन्तु सन्त्रासबादीनि कोनो पार्टी करे अब तो गाहामके जों सायमान केबा जे सकनाय बसकहा थांहा किन्तु बबो ईश्वर बाया गले सुजांनाय आयो अमो जे नों मा मान संमानि बाहायके खाम खाना नायखेबा लामा रक तै बैलाय तै बिरि रक नों खनां गलांगै दे खामानि गलायखा नायखेबा बाति खायमानि तै दे खरगसासो नायश्रेमानि बिसिं तै दे सकसा जाखि मा वान सक आनि बखावो हंका आमायनि सोमोन्दो खाया पार्टीनि हिसाबै नंगौ केबो बिरि नङै तो केबो सावनाय असम्भब आं आबायनि माहा खामका खायना हनैसो खायफाया बरमनि साहायसो पार्टीनि हिसाबै नंगौ बो पार्टी रनि खना साइमे ता मको बायनु गयाबा ओंखे नों खेतनो पार्टी खाय आयो आंबो उकता हना बिजबिन खालायता